दुस्की बाजार चिनी कैसा कतर जॉइनिंग प्रोग्राम दङ जॉइनिंग प्रोग्राम 27 फेमिली नि 95 वोटार्स चिनी तिप्रा मथा जॉइनिंग खालायका जों बरनो बुबाग्रानि इंगै चिनी तिप्रा मथानि इंगै बरनो खाबायखौ लामसगो शुद्ध दुस्की हातियो सिमिया सारा त्रिपुरानो अमहाय प्रोग्राम चलुइ दङ जों दिन रग नुगु माना चिनी बिसिकांगो जे बासा जाग्रा जत गुबुननि राजनैतिक बदल याकारै बुबाग्रानि थानसानि मारियो फाइजाक जों आमते फेक जॉइनिंग रक जों बुहाय खाया जों आबोनि बागैनो चिनी जरा चिनी तिप्रा सारक जरा तिनि बुबाग्रानो हामजागै बुबाग्रानि याप्रेनो क्राक खायन बागै फाइका बरनो बिसिकांगो बचारिवैनो चिनी जॉइनिंग प्रोग्राम जों खालायका गै बरनो खाबाय खुबाय जों लामसगो बे आगामी दिनो चिनी तिप्रा सारक मानसिनेन बागै चिनी बोसाबुतिरनि बुसुरनि भबिष्यतनि कगनो वानसुगै जों तिनि बरकनो याप्रिसाम बागै बरनो खाबाय खुबाय हामबाय याफारो।